आसाम रायजोनि हालामाव थानाय सा सानजा खनानि अरुणाचल रायजोनि हाजोजों नांजाबनाय दरसे गामियाव दंमोन जरासे सैथो मोजां मोनज्लायग्रा सेंग्रा आरो सिखोला। सोमखोर, नों मा खालामनो सानखो? माखौ? नुवाखै नामा आंना बैसोआ बारग'लांगासिनो दं? आं खोनादों आफाया आंखौ सोरबा गावनि लोगो सिगुनबारिनि गावबुरानि फिसाज्लानो बिलाइ हरनो नागिरदों। मा? आं नोंनि अनगा थानो हानाय नङा समायना। नों आंखौ गारनानै दाथां। समायना! साला नों नोंनि आखला बांद्रायबाय। लाजाखै नों नखरनि समाजनि मान सन्मान जाजोबनो। समायना! सोमखोर! समायना! आफा सोमखोरखौ जेबो दा समायना! आंनि खानायनो नों आंनि खानायनो नों जिउनि खानायनो ओ सना सना नोंखौ मोजां मोनो आं। ओ सना सना नोंखौल' हास्थायो आं। नों आंनि खानायनो नोंखौलाय माथो लाहां खानो नोंना आइफोरा? ओमफ्राय गोसोनायफोर नांगौलाय माथो? समायना! मा जाखो? आं नोंखौ गोसोथोयोलै। नोंबो आंखौ गोसोथोदोरा। आंबोथ' नोंखौ गोसोखायोना? फाग्लाया। थानो हाया नोंनि अनगा थारैनो थानो हाया। सिमां मोगथां नोंनिनो आंजों थायो नोंनि साया। थानो हाया नोंनि अनगा थारैनो थानो हाया। सिमां मोगथां नोंनिनो आंजों थायो नोंनि साया। मेगन मिसिब्लानो नोंखौ नुयो गोसो आंनि नोंखौ सानो। मेगन मिसिब्लानो नोंखौ नुयो गोसो आंनि नोंखौ सानो। ओ सना सना नोंखौ मोजां मोनो आं। ओ सना सना नोंखौल' हास्थायो आं। नों आंनि
खा नोङो नों आंनि खा नोङो सोमखोर समायना नों बेवहाय सोरबाफोर जों सानैखौ नुफैब्ला मा साननांगौ जों सानैनि सिमां सुजुनायफोरा मेगन मिजिम गोसोआवनो मोफ्लेलांजोब्बाय सोमखोर नों बेफोरखौ मा बुंनो समायना औ सोमखोर बे रायजो बे समाज आरो बे संसारा जोंनि मोजां मोनज्लायनायनि संसार नंबावलिया सोमखोर सोमखोर आंनो नोंखौ आंनि अनजालु महरै सिबिबाय थानो गुबुन रायजोआव जायगा हैदो सोमखोर जायगा हैदो नों आंनि अराय समनिखा समायना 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 खालामना लाखो नों मानो बेबायदि खालामना गालांखो नोंखौ बेबायदि खालामगोन होननानै सानफेराखैमोन आङो सोमखोर आरो समायना सानैजों अराय समनि थाखाय बे बुहुमखौ नागारना गुबुन रायजोआव आगान सुरलाङो।